शुक्रबार 4 तारिख अबधर मिथिनो थैनाय अजितनि खुंबो फाइखांगा आफोरो जों बरफनो कबलि खालामनानै दंङो जों जे मानसाकनि न'खौ खुंबो या खलगान होनो जे मानसिजों न' सुबानाय कबलि खालामनानै जों दिनै ताइसा फाइसा दिनै फैदारि दिनै रबिबार बोनो न बेलाय खालामनानै कबथाय दिनै न' मुखुंखौ बुफाकरि के करि बुमा बकरि था बुमा बा अलंग सबदा के करि था बिनि बुसाब इरो बिनि बुखानि सामु खायना नांगौ बिनि बुखानि सामु खायना नांमानि बिसिं दै नों आंबो तो नखौ बाखौ बुनिया अ फास्टे नि नखौ पयना मुसिंगो जों थासाकानि नखराव फास्टे नि बर' गाया गनांगौ बर'गो जों हाते नखौ फायदों अबनो बिसेस के आं सानो मुसलमानि हले बिनि न' बुखुं तलिया सिनिया आं से बकरि खाताबो जे तंनाय आं हाय बुमारगो बिनि बुमाहाय वांसा बिनि बर' मुसुबा फायदों ते बर'गो बिनि जेथा समनो दंगो बिनि जेथा समहाय साकजला बर'गो ब बिनि बुखानि बर' गारबेनि हिसाबै बर' मुसुबा फायदों ते ब खा खामानि को दिनि बवाते खाना बवाते बंनि पान्दारा तो तलिनो बंनि पान्दा संखा दिनो खानाय खामान समबारनि खानावो समबारनि या दिनो मंगलबार दिनो खानाताय सानसा बर'नो दारा खागोन नाखौ बुकुल जुबाय मानखौ अबन बिसिं दिनो बेलाय खा खामो बर'नि जेरै आं आदिनो फाय खाना फायगा बुसुबार फाय दिनो दिनदारिगो आनो ताबु साबो कति रक्सार सिनानि दिने गोपाल बुमाराव बि आं साइखना रखा आनो तो बेलानि खा खामो जेबो वानसबि अरो सानानि नांमानि हिंगाके रिता दे बर' माजे अजि देबर मानि फिक बुसाइनो सियावै सिया सनामै बा साइमान याख्लाइनाय बिसाल देबर मा हालाव बलायमानि बिसिंथिनो अनु खुंगम हायगत नांगो तिमानि ते बाखास्तिनि लुकरनो पयना मुखुंगो मखा सिनि बुरैंगिnya आं निजि बुरैंगिnya आं सिनि मुंगनानि लासिबो तामगैनि हिमालय रिता बुरै आंबो बुरै मुसासिनि सागर खालाय मुरै अमाहाय पातिमु अमाहाय गथकनि जीवनाव अमाहाय काजु अमाहाय रकनो बेलायनो लासिमा हाय वो बुरैंगिnya के बुनि न मुखुंगम हाय ता मुखुं बुनिया खास्तिनि लुकरनो पयना media no hambai saya naik bunga hambai baru orang je botol musik kamiyo jangka nisongso घटना nisongso hatta kamiyo the feeling bunani तो साना मतो या बासा तका सानानि मतो या आन कसामा बाथाय खायो अमाहाय अनेक तो खुदा खुङो কিন্তু अमाहाय निजि बिहितितै खायखायनो निजि साइनो खायखायखौ सासना चलाबा बुंनायाव খুব বিরল যে अब सानानि बासायकरै निन्दाखौनो बासायकरै आसे जघन्य जों यावनो आसाखायनाय अब नुबैनाय याते काकेव सिंयाते अर्थात अवनो निन्दा जानो बिनाय अमाय काई घटना याते खुबनिथों ताखुनिथों आंबो पयो अवनो हायो याते जों ओभारकाम खायनानि अवनो स्टप खायनानि अब गानि तिया मेसेज सामनाय जों तिनि आरो फिसा माइरं फिसा रां फिसा बिराद फायका बिनाय दिनै गोसावजों निया गोसावजों नाथाय दिनै लोखोमनिफ्राय बराव जोङो दिनै देखा सानो दिनै जों बिसेसखायनो जों बे गोसाय प्लास ताय साम्पा सबजा किचिं रावनि यागोनखौ बुनाय ताय फिसा दाब्ले दं फिसा लांखा आइखान जों सेन्ट्रेल कमिटि दाब्ले फिसा लांखा आइखान जों थांगा अ ज थामान न तब जुदि ब फिसा जों बे कामखौ गावसोरना फुजा होनो हाय आइखानो এবং বরং সাকা সুমারও দংমানি সুমারও বরং গুজব মিলিয়া যেহেতু অবমিতেবা হর্সনি মানে বরং তাকে মঙ্গলবার প্লান থাকবে অনুষ্ঠান কাহানিছেন এবং সিনেমা বরং ইনভাইট থেকে যদি কোনো মানে কত ফিল্মকে মাঝানে থাকাও এই তাবো লুকুরক যারা সাইমান্নায় নুবনায় জানা কিনি বা হাসালে খানো
Renang cùng hàng cái con san cái cái con gì con rồi gì cái khẩu sao đó mình gì ở gì mình đúng là bây giờ đi này cứ gọi tên năm bao rồi còn nói cái rồi họ làm cùng hàng cái ở vùng đồng đi mà 이제 간단히 엄마의 것들을 따로 줄게 그리고 갖고 와 그녀로 수박한테 주발만 달려 나 주발이로 허리만을 지지 있게 비슷한 게 맞습니다.